जाबाय माबा होनबावदों नामा नोंथां कन्डलेन्स खालामनांगौ नामा कन्डलेन्स बिबार बावनायनि सिगां आं गासै जाबाय बे समाव आङो जोंनि हाग्रामा महिलारि सारखौ बिबार बावनो खावलायबाय नेक्स्टआव जोंनि मानगोनां जयन्त बसुमतारी सारखौ बिबार बावनो खावलायबाय एमपि सार आरो नेक्स्टआव बिनि उनाव एमसिएलए सारखौबो बिबार बावनो खावलायबाय मुवाखारि जानानै बोरै खावलायनो आरो बेनि उनाव फैयै मोनसे समनि मनलिशा सानथायगारखौ जोनोम होनानै गालांनाय बा बिनि दैदेनगिरि महरै मासि लाबोनाय आदा बिरसिलागांनि दिनै नैजिदाइनथि गोसोखां सान फालिनायाव नुजाफैनो हानाय आदा बिरसिलागां बसुमतारीनि अनजालि बिसि बाजै रहिनी आरोबाव दिनैनि बे गोसोखांथि नैजिदाइनथि बिरसिलागांनि रंजालि सान फालिनायाव बाहागो लाफैबावनाय बा नुजाफैबावनाय जोंनिनो क'क्राझार लकसभा समष्टिनि मन्त्रि बिथां जयन्त बसुमतारी आरोबाव बे हाबाफारियाव नुजाफैबावनाय क'क्राझार इस्ट कन्स्टिटिउन्सिनि एमएलए बिथां लरेन्स बसुमतारी आरोबाव दतमा समष्टिनि एमसिएलए बिथां प्रकाश बसुमतारी आरो क'क्राझार जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे नुजाफैनाय गासै दैदेनगिरि नोंथांमोन आरोबाव बे हाबाफारियाव बाहागो लाफैबावनाय एनसिएलसिनि गासै दैदेनगिरि आरो सोद्रोमा नोंथांमोन आरोबाव बे ओनसोलनिनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोङो दिनै बेवहाय जयैनो एबसुआनो जा एसपिआनो जा सोरबा एमएलएआनो जा एमपिआनो जा जोङो बयबो जयैनो बिरसिलागां बसुमतारी बिथांखौ गोसोखांनानै जोंदि ज' जानानै सन्मान होनो हादों बेयो जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव आरो गोसोखांथाव सान जानानै थाबाय जोङो जेखि जायगायावनो थाया मानो बिथां बिरसिलागां बसुमतारीखौ जोंनि सन्मान होनो ओंखारफैदों बा होदों बा होनांगौ होननानै दायित्व लानानै बयबो नुजाफैदों बेनि थाखाय आङो गासैनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ बावहरबाय थारैनो नंगौ बिरसिलागाङा बिथाङा खालि बिएलपिनिल' दैदेनगिरि नङामोन बिथाङा बिएलपि जोनोम जानायनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों बिबान लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा 1987निफ्राय जेब्ला बड'लेण्डनि मुङाव आन्दलन खालामबोयो बे समनिफ्रायनो बिथांनि गोबां प्रभाब दङ बिथांजों लोगोसे जों बुंनांगोन बालिराम बसुमतारी बिथांजों लोगोसे जों बुंनांगोन सोमला बसुमतारी दिनेश्वर ब्रह्म आदा खनसिन ब्रह्म आरोबाव गोबां दैदेनगिरि आबसुनि ज' बै समाव
जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टखौ दैदेनबोनाय बिथांमोनखौबो जोङो बाख्नायो बा बिथांमोनखौबो जों गोसोखाङो बा हाग्रामा बसुमतारी बिथांमोनखौबो जों बावनो हाया सोमला बसुमतारी जोगेश्वर ब्रह्म बिथांमोनखौबो जों बावनो हाया मानोना बड'लेण्ड मुभमेन्टआव जोंहा रुंसारि जालांनाय गोबां दैदेनगिरिफोर दङ जों बयखौबो समानै सनमान होनांगोन आरो बिथांमोननि बे आदर्श नीतियावनो बिथांमोननि सान्थौआवनो बिथांमोननि साननाय बिजिरनायजोंनो जोङो दिनै बे पर्यायाव सफैनो हादों आरो आसा खालामो जोंनि गासै बर' रायजो राजाफ्रा बिथांमोननि जिथु साननाय बिथांमोननि जिथु आदर्श बेखौ गोसोआव थि लाखिनानै जोङो मावलांबाय थानो हागोन आरो मोनसे समाव जोङो जाफुंसारहोनो हागोन होननानै आंहा मोनसे मिजिं दङ नंगौ जोगेश्वर ब्रह्म बिथाङानो जा सोमला बसुमतारी बिथाङानो जा उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा बाबि खेलागा बा सोमला बसुमतारी बालिराम बसुमतारी गारलाबाथा बसुमतारी बिथांमोननि जिथु सान्थौ बे सान्थौजोंनो जों दिनै बे पर्यायाव सफैनो हादों आरो बिथांमोननि जिथु आदर्श बेखौ जों जुदि थारैनो गोसोआव थि लाखिनानै मावलांबाय थानो हायोबा मोनसे थांखियाव जोङो दिनै नङा गाबोन नङा समखौ जों सहैथारनो हागोन आरो बेखौ जोङो बयनिबो दायित्व जों बर' जाथिनि बयनिबो दायित्व दैदेनगिरिफोरनिबो दायित्व बयबो जोङो गोसोआव थि लाखिनानै जयैनो खौसेयैनो मावलांबाय थानो हायोब्लानो जोङो थांखियाव सहैनो हागोन